Halo लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमोन्दै नेसनेल इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायो। स' गाइस बिजनीनि बुर्ज खलिफायाव दंफैयो आं दा गाइस, ओमफ्राय बेयाव माने हिन्दी सल' एसामिस सल' दामनायनि थाखाय कपिराइट क्लेम फैगोन, बेनि थाखाय आङो बिनि भइसखौ होनो हायाखै। दा आङो एक्सट्रा भइस दाबिं होनाय जाबाय। थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय, बिराद मोजां भिडिअ देखायगोन नोंथांमोननो। बिजनीआव बुर्ज खलिफा जागासिनो, नोंथांमोना फैबानो जाबाय। थ' नोंथांमोना फैनानै खेबसे नायफैबानो जाबाय सोरबाफोर फैनो गोसोब्ला। नायबाय थादो भिडिअखौ जोबजासे। बेयाव आङो मिउजिकल' होना होनसै गाइस, मानो होनब्ला बेयाव कपिराइट क्लेम फैगोन। बेयाव बिराद सल' दामबाय थादों, बेनि थाखायनो आङो आंनि भइस होबाय। बेनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादोंल' भिडिअखौ जोबजासे। आं बेखिनिखौनो बुंबाय।